Busunin tang lu, mancur ke busun murang. Menilak meneh. Final जोङो दा दै लानो नागिरदों. बेहाय दा दैखौ फ्रि होनो नागिरदों नालाय. बिनि थाखाय जोङो दैखौ मोनसे लाबाय. आरो नै दै रानग्राफ्रा दै होग्राफ्रा बिसिनो नोंथांमोना मिथियाखैबा गाबोनफोर सोरबाफोर फैयोबा बेहाय लाना थांनो हागोन। Maya, gabriel dah. Builai bihai. Anglai. देग्लाय माने एसे खम जादों माने थांनाय बोसोराव एसे कर'ना भाइरासनि थाखाय गेप थादोंमोन नालाय ओंखायनो बांद्राय गोजान-गोजाननि मानसिफ्रा फैनो हाथ'वाखै नेक्स्ट बोसोराव मा जायो इसोरनि अननायाव कर'ना भाइरासा जायाबा माने नेक्स्ट बोसोराव मोजां जाफिनगोन आरो ना बिनि थाखाय नै दा मानसिफ्रा एसे खम जानानै दङ हाजोआव गाखोजोबबायदां माखासे मानसिफ्रा सोरबा बुरजायानो गोगोमानो जानानै दङ होमबाबो जाया नङाबाबो एसे जादोंआनो दा नोंथांमोना स' बिदिब्ला नायलांबाय थादो आं हाजो गाखोनायनिखौ देखायलांनोसै मानसिफोरखौ आंखौथ' एसे नुनाय नुयिनि एसे प्रब्लेम जागोन आं माने मानसिखौल' देखायबाय थागोन आरो ना दे बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना नोंसिना फैयाखै खयथासोआव फैगोन सोरजों फैगोन बिसोरलाय सोरजों फैगोन Ôi ini bile bi keluar ban meni bay. Ari leu cing lama jaku. Tapi biji nuam mendang. Terus. Mamen tu saya. Aku tu mungkin tak mungkin arah. Mari jaku. Moनफैबाय जायगाखौ नै दा नायदो जायगाया माबायदि बेनो लास्ट
गाखोगासिनो दं जोबनोसै मोनथारबाय जोंनि हाजोसो दासिम गोजौसिन मैया जों थांनाया खालालि सफैयो Tips dah sini. Signet ni. Sayang toh. Finally dah tangan oंखारफिनबाय जोङो गाहायाव गोजौ मोनहैनानै दा गाहायाव थांफिनसै ओंखारलांफिनसै फुरा खस्थ' गाखोबोबाय गोजौसिम खस्थ' मस्थ'बाबो गोजौआव बुजानायखौनो दा जों थांफिननो ओंखारसै आरोना बिदिबा नायलांबाय थादो Kena babura mustani aku. Lepas oleh wall flag sudah. Banyak cantik.